खुलुमबाय बयखौबो दिनै आङो दुबाइ मारिनायाव फैदों जेरै आं लास्ट टाइम भिडिअआव बुंदोंमोन जोंहा बर' फेमिलिफोर दङ दुबाइयाव दिनै मोनब्रै फेमिलिया फैनानै ज' जाफैबाय जों दा दुबाइ मारिना बीच वाक खालामनो नागिरदों गासिबो फैजोबबाय लासै लासैनो नोंथांमोना इन्ट्रडिउस खालामगोन बिथांमोननि न'खरखौ बबे बबे जायगानिफ्राय फैदों बेसे गोबाव जाखो माखासे फेमिलिफोरखौथ' नोंथांमोनहा मिन्थिखाबाय दा नायलांबाय थादो लासै लासैनो मिन्थिलांजोबसिगोन दा नोंथांमोनहा नुनो मोनदों नै बेखौ मारिन वाक होनो दुबाइयाव बाहाय दै दङ फारनैथिंबो थाबायनायनि थाखाय बानायना होदों बिसोरो नावबो सालायनो हायो नाव गाखोनो हायो जोंना नै बर'नि फेमिलिया जेम्स हेल' हाय होनदो आदा जिमि मिन्थिखाबाय उर्मिला बेनिफ्राय डक्टर ईश्वर जेनिफार आदा रत्नदीप बेनिफ्राय बाजै जोङो दा थाबायनो फैगासिनो दङ गिरिकबो नै गिरिकआ दिनै सिखारबाय हेल' गिरिक गैया फात्तायानो गैया बियो जोबोद मोजां जायगा दुबाइयाव बेनो सबसे दामि जायगा बे जायगायानो बाहाय जानला मोनला मानसिया थानो हाया दिनै जोङो दुगा जानो हायो जोंनि बे बर'नि मोनसे न'खराबो बे सबसे दामिसिन जायगा दुबाइयाव थायो दा जों बिथांनि न'आवनो फैदों जों एसे बेरायहैगोन आं खिन्थानोसै नै जोंहा जेम्स ब्रादार ओमफ्राय मेसेज जेम्सनि मेसेज जों बिराद दुगा जानो हायो बर'फोरनिफ्रायबो जोङो बे दुबाइ बायदि दुबाइनि सबसे दाम गोसासिन जायगायाव थानो हानाय सबसे दाम गोसासिन बिनिफ्राय जेम्सआ क'क्राझार बातारमारि साइन्स कलेज खाथि लेन्डमार्कआ ब्रह्म मन्दिराव आरो खिन्थाजोब्बाय गासिबो ए टु जेड जोङो दा बीचआव वाक खालामहैगोन दा जोबोद मोजां मोनदों दिनै दुबाइयाव बर'नि न'खरा ज' जानानै दिनै जों ओंखारबाय एसे बेरायनो सिगाङावहाय जोंना रक्सि सिनेमा हल सिगाङाव नुबाय थानाया नैबे माने न' खाथि जायो दिनैसिम मोनसे नायफैफेराखै नैबेहाय बेखौ एसे इउर'पियान फिल होदों आरोखि लामाया खुथ्रा नोंथांमोना नुनो हाबाय गोदोनि इउरपनि कबल स्टोन लामा बायदि लेम्प पस्टखौ नायबाबो एसे इउर'पियान आर्किटेक्चार आरोखि ना ओमफ्राय नैबे हिल्टन हटेल नोंनि उनावहाय हिल्टन हटेल लोगो मोनलायना माबायदि मोनखो लोगो मोनलायबाय नै गासिबो रायलायलायगासिनो दङ जेम्सआ जों बयखौबो दिनै लेंहरदों गावनि फ्लेटआव बिथाङा दुबाइ मारिनायाव थायो आरो जों बयखौबो बे मारिना बीचआव थाबायनो लाबोबाय जोबोद मोजां मोनदों बिनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनदों नै एसे जेम्सआ फोरमायना होदो बे जायगा नुहुरनाय जायगा आइलेन्ड बायदि आइलेन्ड नङा लामा दङ बे वर्ल्ड लार्जेस्ट फेरिस व्हील बे जायगाखौ माबा होनो मा होनोमोनलाय दुबाइ आइ दुबाइ ओरैथिं नाव जावलांबाय थाबा इण्डिया मोनहैगोन इण्डियाव लामा दं आरो ना इण्डियान अcean ओमफ्राय बैयो एड्रेस हटेल बैबो हटेलानो रेस्टुरेन्ट दं जोङो दा बालाबारिखौ एसे बेरायनो फैबाय बयबो हेल' हाउ इज द बीच very nice जोङो दा बालाबारियाव थाबायनो फैबाय नै नोंथांमोनहा कमेन्ट्सआव लिरनानै बुंदोंमोन दि बालाबारिखौ देखाय नै दा जोङो बालाबारियावनो फैनानै दंफैयो एसे थाबायफैदों बाहाय सानबादनि थाखाय जायगा दंखाजोबो पे खालामनानैसो लानांगौ बेखौ नोंथांमोन देखायनोसै नै माबायदि दा टुरिस्टफ्रा बांद्राय गैथ'वा नालाय जेब्ला टुरिस्ट सिजन जायो होनब्ला बियो बुंजोबो विन्टार समाव दा एसे गरम जानानै दं बोथोरा बेनि थाखायनो बांद्राय टुरिस्टफोर फैया बयबो फैनानै बाहाय एक्टिभिटिस खालामफैयो नै दैनि गेजेराव
आरो सानबादबो लाफैयो दाथ' अफ सिजन नालाय विंटार समाव फैयोबा नोंथांमोनहा नुनो हागोन बाहाय गोबांथार टुरिस्टफ्रा फैनानै सानबाद खालामनाय नैबे दंफांनि बायदि न' नुबायना औ बे माने पाब्लिकफोरनि थाखाय बानायनाय आरोखि बाय बाथरुम्स बेसिकेलि बीचाव थांनानै बाला सुस्रानोबा थानो हागोन हौवानि हिन्जावनि आलदा माने बीचाव थांनानै जायफ्रा दुगैहैयो बिसोर बाहाय फैनानै माने दुगैफैनो हाबाय आरो बीच सेराव रेस्टुरेन्ट दङ गोबांथार मानसिया बेलासियाव फैनानै बाहाय टाइम स्पेन्ड खालामफैयो जायो लोङो आरो बे फेरिस व्हील्स बेखौ नायफैयो जोबोद समायना नुयो आरो जायगायाबो बिराद मोजां सान्ति रिलेक्स खालामफैयो बयबो बीच सेराव हाथायबो दङ शपिंबो खालामनो हायो लाइट रिति राता दखान जोबनाय हेलिकप्टारबो दं नाय माथो हेलिकप्टार नोंथांमोना हेलिकप्टारखौ खाथिनिफ्राय देखायनोसै ने हेलिकप्टारा नै जोङो दा आइ दुबाइयाव थांनो नागिरदों नै नोंथांमोनहा बिल्डिंखौ नुबाय गोजौआव लाइटजों रिति राता जोङो दा फेरिस व्हीलनि खाथिथारावनो सफैबाय नै बेलाय नै नोंथांमोनहा नुनो मोनदों बाहाय #2021 लिरनाय बाहाय मैखुन बायदि दङ नै गोजौआव आरो गोजौथारनियानो जाहैबाय फेरिस व्हील वर्ल्डनि सबसे गिदिरसिन फेरिस व्हील बियो जोङो थाबायै फेरिस व्हील वर्ल्डनि सबसे देरसिन फेरिस व्हील बेनि गाहायाव सफैबाय मेंलायलायबाय गोलोमलायबायबो ना हां लानो हालायलायासै माहाजोनफ्रा बे जायगायाव थायो होनदों बाहाय हटेलफोरबो दङ बेनिफ्राय रेसिडेन्सियेल कमप्लेक्सबो दङ कमार्शियेल एन्ड रेसिडेन्सियेल जोङो फैफिनबाय आइ दुबाइनिफ्राय जेरावबो नै हाथाय बाजार गथ'फोरनि गेलेग्रा गथ'फोरखौ गेलेहोनो थाखाय मोजांथार बायदिसिना गेलेग्रा दं गथ'फोरनि गाखोहैदो नोंस्राबो गिदिरफ्राबो गराय दिनै जोबोद मोजां मोनबाय जोङो दुबाइ मारिना बेरायनानै फैबाय बेनिफ्राय वर्ल्डनि लार्जेस्ट फेरिस व्हील बेखौबो नायनानै फैबाय बयबो मेंजोब्बाय दा जोंहा जेम्स बसुमतारी बिथाङा जोंखौ डिनारबो जानो इनभाइट खालामबाय नोंथांमोननो देखायनोसै जानायाव मा दङ नाजों जिंखाजों ना एवनाय ओमफ्राय नैबे दाउजों आलुजों अमासो नोलै अमाजों आलुजों बेनिफ्राय नै फुलकबि ना कबि बिबार पानिरबो दङ दालि दङ नै गाजर बेनिफ्राय लेमन कागजि बर'नि ओंखाम आलासिफ्रा नै जानो जमगासिनो दङ बयबो उखैबाय जेम्स बसुमतारी बिथाङा खिन्थाखाबाय दहाय क'क्राझारनि होननानै नाथाय जों मिन्थिया बिथाङा मा साख्रि मावो दुबाइयाव एसे फोरमायना होदो बबेनिफ्राय फरायनानै फैयामोन आच्छा स्कुलिं मेट्रिक क्लास 11-12 गासिबो क'क्राझारावनो ओमफ्राय इन्जिनियारिं NIT श्रीनगर MBA IIM अहमदाबाद आं दा प्राइस वाटार हाउस कुपार्सआव साख्रि मावो एज अ बिजनेस मेनेजमेन्ट कन्साल्टेन्ट आइ एम अ मेनेजर इन देयर ट्रान्सपोर्ट एन्ड लजिस्टिक्स प्रेक्टिस
दुबाइयाव बेसेबां बोसोर जाखो? दुबाइयाव फैनो बावाखै बोसोरनैल' जादों। दुबाइयाव फैनायनि सिगां बहा दंमोन? बेनि सिगां दहायाव दंमोन कातारावहाय। बेनि सिगां इन्डियायावहाय दंमोन आरो। दे थेंक इउ। Thank you. ओमफ्राय जोंहा सासे दंबावो दुबाइयावनो खामानि मावो। दाख्लै आंखौ रासेल खामायाव गारिजों लांदोंमोन। एसे इन्ट्रडाक्सन बिदों मानसिफ्रा, इन्ट्रडाक्सन खिन्थायाखै होननानै रागा जोंदों आंखौ। एसे खिन्थादो दुबाइयाव मा साख्रि मावो दा? दुबाइयाव आङो मोनसे जापानिस कम्पानियाव मावो अट'मेटिक सेक्टरनि। बेनि नामा जाहैबाय NGK स्पार्कला। आं बाव सिनियर मार्केटिं स्पेशलिस्ट दङ आरो मावनानै। आं अलमस्ट लाइक 9 years जाबाय बे कम्पानियाव। 9 years जाबाय ना? बेनिफ्राय जोंहा नै आदायाबो एसे खिन्थादो मा साख्रि मावो? आङो बेयाव मावा, माइक्रसफ्ट इन्डियायाव मावो आं एज ए साइबार सिकिउरिटि इन्सिडेन्ट रेसपन्डार। आङो थांलाय फैलाय दुबाइयाव फेमिलि दङ। औ थेंक इउ। बेनिफ्राय जोंहा दङ जेम्सनि मिसेस। You also tell what do you work here? Okay, so I work here as an assistant professor at BITS Pilani. They have a Dubai campus over here, and before that I was working in Bangalore, Hindustan Petroleum. So I am basically a PhD in chemical engineering. So that's my education background. Thank you so much. माखासेफोरनि इन्ट्रडाक्सनखौथ' मिन्थिखाजोब्बाय जोंहा। ओरैहाय आदा जिमि, बेनिफ्राय जेनिफर, बेनिफ्राय डक्टर ईश्वर। नोंथांमोनहा जुदि बिसोरनि प्रफाइलखौ मिन्थिनो लुगैदोंबा सिगांनि भिडिअखौ नायदो। सिगाङावनो भिडिअ बानायनानै आं आपल'ड खालामखांबाय। दा जानाय लोंनायनि टाइम जाबाय। औ बेनिफ्राय रायजो राजाफोर, आङो दुबाइ बर' फेमिलिनि वाट्सएप ग्रुपबो बानायनानै होबाय। दा नोंथांमोनहा एसे फोरमायथिदो मारै मोनखो बर' फेमिलिखौ लोगो मोनलायनानै दुबाइयाव फैनानै? बिराद मोजां मोनदों। दा एबार उइकेन्डआवहाय लोगो हमनो थासिगोन बायदिसिना बिदिनो बैसागु फांसनबो आसा खालामबाय नोंथांमोनहा बिदिनो कन्टेक्टआव थालायगोन होननानै, सम सम बिदिनो पार्टि जालायगोन होननानै। जागोन। माबायदि मोनखो? मोजां मोनथारबाय। फार्स्ट टाइम एथ' मोजां लाइक गासिबो एथ' मोजांखौ लोगो मोनदों। ओंखायनो लाइक अच्छा लगा है, मोजां मोनदों। ओमफ्राय जोंहा जेनिफार एसे फोरमायदो। बिराद मोजां मोनबाय। थेंक इउ, नोंबो ग्रुपफोरखौ बानायनानै होबाय। दा जोङो एबार जि फांसनफोर जायो, फेस्टिभेलफोर जायो जोंनि, बेफोराव जोङो जमा जानोसै, रंजालायनोसै। थेंक इउ। दे आदा जिमि। बहुत गोजोननाय मोनबाय जे आलफ्रेडा फैनानै जोंखौ माने लोगो मोनहोलायबाय। नङाबाथ' जों मिथियानोमोन जे बर'फोरबो इसिबां बुरजा दङ दुबाइयाव होननानै। दा बिदि लोगो मोनबाय, दा सिनायलायबाय। इट विल बि ए गुड टाइम ना। विल हैव ए गुड टाइम ना। दे होमबालाय नै ओंख्रियाथ' नुखाबाय दहायनो, जिंखाजों नाजों, ना एवनाय, अमा, बेनिफ्राय आलु, ओमफ्राय नैबेहाय फुलकबि, पनिर, दालि, नै बायदिसिना दङ। जानोसै दे।